सिक्स पकेट हाफपेन्ट गाननानै गस्लाखौबो क्रस खालामलायना बोलो फोराना सिगांबाय आं आंनि खामानि फारसे। नै रिदों रिदा बोरमा बिबुखौ लाना दोर दोर खारबोबाय। वाटार साप्लाइनि दैयाबो फैला नालाय मटरनिफ्रायसो बोनांसिगोन। दानिया दिहुनबाय हेलिकप्टारखौ, बेखौनो सुग्रोगोन आं। हनै लान्सार मेसिनफ्राबो अबेबा खनायावसो थाखुमाना दंमोन। मोखांथिं लाबोना कानेक्सन खालामजोब्बाय। कारेन्टआवबो कानेक्ट खालामनांगौ, दैयावबो कानेक्ट खालामनांगौ आरो रिदों रिदा बिबुजों लोगोसे पिस्टलावबो खालामनांगौ। दानिया जागायबाय खामानिखौ। नै बुरिखौसो सुग्रोनो होदों आं। गाखोनायावल'सो मोजां मोनो, खेबसे सुना नाय माबायदि मोनो होनना बुंदों आं। दै सारनायल'आलाय मा खस्थ'सै होनफिनलायथारदों। नोंजों थाब जानाय नङा सानना सेख'फिनना सुयो आंनो। गासै खना खनला एल' एला सिं सा सोला जोब्बाय। गरसेबो बाला सिथाबना थाखुमा होआ थांखिजों। जोंखोल मोखोल खालामनांगौआ आंनिनो बिबान। गासिबो खामानिया इजि नंमारा। नङाबालाय बे सेन्देला मा खि मोनजानो जलायखो। नै दैनि स्पिडखौबो नायदो। सेन्देलानो गब्लंनो नागिरलायथारदों। दुखुब्लाबो जिउनि थांखिखौ जाफुंहोनांगोन, बेनिखायनो खामानिखौ जुरिफिनो। हेलिकप्टारखौ सुखांनानै गंनै रयेल एनफिल्डखौबो सुफाबाय आरो नै फोथारनि सम्पति एबा देग्लायनि माइखौ बेसो फोथांदों होननाय बायदि बे मेसिनखौबो जोंखोल होबाय आं। अरायबो बेबायदिनो मदद होबाय थानो हाथों। नै गासिबो जोंखोलजोब्बाय। गोसोफ्रानो बामनानै लाबाय थानोसो गोसो जालायलांबाय। जि जोमखौबो सुफाजोब्बाय, नाथाय बेफोरखौ फुजा होनो थाखाय नङा, जिनिर दाम दाम जानायखौसो सुस्रजोबना होदों आं। गोसोफोरखौ स्रां मोनथों होनना बोराय बुरै आरो फिसाजो नै लामाथिं बेरायफैबाय जों।